저 그래. 아 송콜 끊으세요. 아, 송콜 끊어. 이제 마비야? 하? 에이, 마비야? 아무 샤근세요. 호텔 가자. 호텔 나가고 혹시 안 그렇지. 너무 콜라가. 중간 이정 나간다. 자 이거 방으로 문제는 상그레인이 하와파리 공통의 악화를 하자면 दिनै बियो जोबथा सानाव अर्थात 23 जानुवारि बेवहाय जोंहा बे गोथार मंगलबार जेनाखि नैथि मंगलबारनि 아무 샤근세요. फोरबो बेखौ दिनै जोंहा गामिया आग्लाय बावबाय सुनो जायगा गैला बोखांनायाव सिफुं दामसै बसा लालै बसासो बुरजा जायो आमु 샤근세요. बोखांनायाव डिपुटिसिप औ ओमफ्राय खामखौ बावहाय आलासि हिसाबै नुजाफैदों बेनिखायनो आं दिनै बिथांखौ गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननाय जासिनानै बरायनानै लाजोबबाय आरो बेखिनियाव आङो बे समाव आङो सानखौ बरायनानै लानायनि थाखाय गुरै खावलायबाय हाबाफारि बायदियै जोङो खेराइ फोरबोखौ दिनै बे फुंबिलि समाव ब्रैजिनैथा गामियारिफोर रायजो राजा आइ आफा आरो गुबुन धोरोमाव थानाय रायजो राजाफ्रा बेवहाय जोंनि बे खेराइ फोरबोआव बाहागो लाफैदों बेनि थाखाय आङो अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसे बे फोरबोआव नोंथांमोना हेफाजाब आरो जोंखौ बेबायदि मोनसे समायना नुथाय होनायनि थाखाय आङो आंखौ जानानै नोंथांमोननो साबायखर बावहरबाय आरो बावहायनो दिनै जेनाखि जोंहा बावहाय मान होनो गोनां दौरिजों लोगोसे अजा आरो जेनाखि कृष्टि आफाद बिथांमोना दिनै बेखौ दैदेनगोन आरो बेखौ दिनसिगिरि जोंहा सैथोसि बसुमतारी बिथांखौबो जोङो दिनै बे समाव मान होनो गोनां दङ आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे बैराथिफोर बेवहाय लोगो थाफागोन आरो माखासे बे जेनाखि खेराइ फोरबो बेवहाय जोङो मोसाखावरि बा मोसागिरिफोर बेवहाय लोगो थाफागोन बेनिखायनो आं बिथांमोनखौबो दिनै खुलुमनाय आरो अननाय जासिहरनानै बिथांमोनखौ बरायनानै दिनै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय आङो आफादगिरि जानानै दिनै बेखौ आफा बोराइ बाथौनाव आर'ज गाबनानै बोर बिबाय जाहाथे जाफुंसारनो हाथों आरो दिनै बेवहायनो जोंनि जेनाखि खेराइ फोरबो बेखौ नाय हाबाफारियाव जोंनि चिरां जिल्लानि जोंहा लेङाइ आफादगिरि बाथौ गौथुमनि खनसाय गयारि बिथाङाबो जोंजों लोगोसे बेवहाय हेफाजाब होफैदों आरो चिरां जिल्लानिनो लेङाइ बुंथिगिरि मान होनो गोनां दैथुन बरगयारि बिथाङाबो जोंजों बेवहाय दंखायो अर्थात जोंनि बोसोनगिरिबो बिथाङा आरो बेवहायनो जोंहा लेङाइ आफादगिरि राजेन्द्र नार्जारि चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि बिथाङाबो जोंजों बेवहाय दङ आरो बिथाङा जोंनि बियाबनि बोसोनगिरि आरो बेवहायनो जोंहा बे आन्सलिकनि सिङावनो माइनाव आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिथांमोनहाबो जोंजों बेवहाय हेफाजाब होफैदों आरो लाइमोन आरो बेवहाय अजा आफाद बिथांमोननि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनहाबो बेवहाय गोबां जोंखौ हेफाजाब होफैदों आरो जोंहा मोनसे आफाद दानानै होनाय जों जौगाखां आफाद बेवहाय जोंहा आफादगिरि आरो नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिथांमोनाबो जोंखौ बेवहाय हेफाजाब होफैदों आरो बावनो दिनै जेनाखि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव जों रानिखाता बियाब बाथौ गौथुमा बे कनफारेन्सखौ खुंफुंनो थाखाय मोनसे बानजाय आफाद दानानै होदों बे बानजाय आफादनि मान होनो गोनां मासिगिरि आरो मेल लेंथुमगिरि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय मान होनो गोनां नोंथांमोन आरो दिनैहाय बेवहायनो जोंहा जेनाखि
बे हाबाफारिखौ जाफुंहोनायाव जोंनि जेनाखि गासिबो बिथिंनिफ्राय जोंखौ हेफाजाब होनाय साननि हाबाफारिखौ जाफुंहोनायाव गासिबो मा मा जिनिस नांगौ बेफोरखौ बुथुमनायफ्राव जोंहा बे दिनैनि हाबाफारियाव जोंहा मावसोम हान्जा आइसिजों लोगोसे मावसोम हिन्जावसा हौवासाफ्रा बेफोरखौ मावनानै होयोमोन बिनि थाखाय आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो गोजोननाय जासिहरबाय दिनैहाय जोंहा बे खेराइ फोरबोखौ आङो साननि सिगाङाव एसे माने जोङो मारैहाय बे कनफारेन्सखौ खुंफुंनो हादों बेनि माबाखौ जोङो बबेनिफ्राय सर्स मोननानै बेखौ खुंदों बेनि थाखाय सारनि सिगाङाव आङो बेखौ बुंफोरथिनो सानदों जे जोंनि बे दिनै जेनाखि 42 गामि जोंनि बियाबनि सिङाव दङ बिथांमोननि अनसुंथाइ अबदान गोबां बेवहाय जोंनि बियाबनि बे कनफारेन्स खुंफुंनायाव दिनै मोनसे गामिनिफ्राय मोनसे न'खराव जोंहा 250 रां आरो 2 केजि माइरं बिदि केन्दा खालामनानैसो जोङो बे जिनिसखौ खुंफुंनो बे हाबाफारिखौ लाहार फाहार खालामदों आरो बिदिनो जोङो जोंनि गामि ओनसोलाव थानाय माखासे जायफोर माने सुबुंफ्रा बे बाथौ धोरोम सिबियारिफोरनि माखासे जोंनो अनसुंथाइ होनो हाग्रा बेफोरबायदि सुबुंनिफ्राय जोङो एसे मेजेम बरा बासिनाय होनाय बेफोर जिनिसखौ जोङो लानानै दिनैहाय बे हाबाफारिखौ मोनसे एखे गाजा गोमजायै खुंफुंनायाव जोङो गोबां रांखान्थियारि नांगौ जानायाव बे